थाइजौ जानो नागिरदों नोंसोर ओंखाम जाबाय जाग्रोदो ए नों खिथाहरासै मोनफैनायखौ बानलुआलाय मा एसां एसेल' बानलु गैला होदों औ एसे माथो बुरजा जादोंमोन गैला थाइजौ खाजि जाग्राफोरा Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनिखौ मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दायो जोङो थाइजौ जानो नागिरदों सान्दुङाव जनानै फैदो नोंथांमोनाबो जोंजों जानो गोजौआवहाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै दिनैहाय आङो मोनसे ओरैबायदि मोजां जिनिसनि बागै खोन्थानो नागिरदों नै नोंथांमोना नुखादों नेचार शियरनि जंक तेल बियो मोनसे थाव ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखायो दासान्दि गोबां मानसिफ्रानो हेयार फल बा हेयार डेन्ड्रफ बा जोंनि खानाया बिराद जस'ग्रा जादों बा राफ जादों स' बेनि थाखायनो मोनसे ओरैबायदि मोजां सल्युसन आं नोंथांमोननो दिनैहाय खोन्थानो नागिरदों जायखौहाय आङो इउज खालामनानै गोबां मोजां रिजाल्टस मोनदों आङो बिराद गाज्रि जाबायमोन आंनि खानाया ओरैबायदि गग्रा जाबायमोन ओरैबायदि जस'ग्रा जाबायमोन नाथाय नैबे नेचार शियरनि जंक तेलखौ इउज खालामनानै गोबां मोजां रिजाल्ट मोनदों बेखायनो आं सानबायखि नोंथांमोनजोंबो आङो शेयार खालामनो होननानै आरो लोगोसे बेखौहाय माबोरै इउज खालामनांगौ आरो बेनि बेनिफिट्सआ मा मा आं बेखौहाय नोंथांमोननो दायो खोन्थालांगोन बेखौ इउज खालामनाया ओरैबायदि सिम्पल नोंथांमोना जुदि गाबोन बायदि हेयार वाश खालामगोनबा दिनै बायदि मोनायावहाय फिंगार टिप्सआवहाय नोंथांमोना बे जंक तेलखौहाय लानानैहाय नोंथांमोना स्काल्पआवहाय मासाज खालामनांगौ सार्कुलार मसनावहाय आरो लोगोसे नोंथांमोना रुट्सआवबो एप्लाइ खालामनो हागोन नै नोंथांमोना नायनो हागोन बेनि पेकेजिंआ बोरै बथला नै बेनो आरोना नै आरो नुदों नोंथांमोना बेनि थावखौहाय जा मोजांखा आरोना बेयो मोजाङै स्किनावहाय एबजर्ब जानानै थागोन बांद्राय आथा आथा जानाय नङा आरो बिराद मोजांखा नोंथांमोना नुनो हागोन नै बेबायदि फिंगार टिप्सआवहाय लगायनानैहाय नोंथांमोना बेखौहाय स्काल्प आरो रुट्सआवहाय लागायबानो जाबाय आरो बिराद मोजां बेयो 15 मिनिटसो नोंथांमोना मासाज खालामनायनि उनावहाय माने हरसे दोननानै होदो ओमफ्राय नेक्स्ट डेआवहाय बेखौहाय वाश खालामबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना बेस्ट रिजाल्ट मोननो थाखाय बे जंक सेम्पु दंना नेचार शियरनि बेखौहाय इउज खालामबानो जाबाय आरो नङाबा नोंथांमोना नर्मेलि एज इउजुअल जा सेम्पुखौ इउज खालामो बेखौ इउज खालामनानै वाश खालामबानो नोंथांमोना बेस्ट रिजाल्टखौहाय मोननो हागोन नोंथांमोना बेखौ इउज खालामोबा नोंथांमोननि खानाया ओरैबायदि मोजां जागोन स्ट्रं जागोन लोगोसे डेन्ड्रफ फ्रि जागोन आरो लोगोसे नोंथांमोना बेनिफ्राय गोबां बेनिफिट्स मोननो हागोन जेरैहाय लिच थेरापि आरो लोगोसे बेयावहाय ओरैबायदि मोजां मोजां इनग्रेडियेन्ट्स दङ जेरैहाय हिरुडिन हार्ब अफ ग्रेस ब्राह्मी अनियन सिड्स नोंथांमोनाथ' मिथिखायो पियासआ जोंनि हेयारनि थाखाय बिराद बेनिफिशियेल होननानैहाय आरो लोगोसे फेनुग्रिक सिड कारि लिप्स ओमफ्रायहाय सेसेमि अइल स' बेफोर गासैबो इनग्रेडियेन्ट्सजोंहाय नैबे जंक तेला बानायजानाय स' नोंथांमोना मिथिखायो जा जा इनग्रेडियेन्ट्सखौहाय आङो दायो खोन्थाबाय बेफोर बिराद माने बेनिफिशियेल जोंनि हेयारनि थाखाय स' बिराद मोजां मोनसे बियो जिनिस जायखौहाय इउज खालामनानै नोंथांमोना हेल्दि हेयारखौहाय मोननो हागोन आरो नैबे नेचार शियरनि जंक तेला 100% नेचारेल आरो लोगोसे इफेक्टिभ नोंथांमोना इउज खालामनानै नायबानो जाबाय आरो बेनिख्रुइ मोजांसिन बाथ्रायानो जाहैबाय नोंथांमोना जुदि नैबे नेचार शियरनि जंक तेलखौहाय इउज खालामो अब्लाना नोंथांमोना लिच थेरापि आरो लोगोसे ब्लाड माइक्र' सार्कुलेशनबो नोंथांमोना बेनिफ्राय मोननो हागोन स' आङो बेखौहाय माबोरैहाय बाहायनांगौ माबोरै इउज खालामनांगौ बेखौ खोन्थाखांखाबाय आरो लोगोसे बेनि बेनिफिट्सखौबो आं खोन्थाखाबाय स' नोंथांमोना माखौथो नायनानै दङ थाबैनो थांनानै नैबे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय लिंकआ होनाय दङ आरो लोगोसे कमेन्ट सेक्सनावबो पिन आप खालामनानै होनाय दंखायो थाबैनो थांनानै बेखौहाय अर्डार खालामदो बाहायदो बाहायनानै माबोरैहाय मोनो आंखौ कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरनो दाबाव सैमा दोननाय दोङो गिलुलु मोसाथां माथां जि गोदोरथार थिरासासो जि एदावसोयो आरो दा बेमार जाबायनो गोदोरथार जाबाय 10 बोसोर ना 9 बोसोर जाबायनो 10 बोसोरसोल'सो थायोदि जि बार बारदो बारहुंखा बारबा गैला इथिसनसै दे होमबालाय रानदो नोंथांमोनालाय रानग्राफोराबो बिराद गोजाननिसो रौतानि
बाक्सानि जानाय नायनो लुगैथारबाय आं जानो लुगैदोंना गाइस नोंथांमोना गोथाव सान्दुं गोसायानो नङा बारा मा जाबावगोन दा खाजि बानायनाया गोथाव जादों जायाखै बे माबा बाराबो खानाय दोङा हाबबाय थायो नायलाय बाब्रिया गोरलै नुयो होनबाय बे बाब्रियालाय गोदैसो खामथाइजु गोखै नङा जादोंना जायाखै गोखैयानो गैया टेस्टि ना लाजि बावबाय जोंबायसो खोनागोन नोंखौ देखायाखै दे गोथाव नंगौ नङा गोथाव